दिनै सोरबाया म्यानमाराव दङमोन सावरायग्रा बिथांमोनाबो बे सुक्तियाव फैबाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों सोरबाया माने नै रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय गोलाव सम खस्थ' मोननांबाय बिथाङाबो बर' हारिनि थाखाय जेल जानांबाय गुबुन जायगायाव बेरायबाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सय होदों खौसेल' थांनानै थानांगौ सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा गासिबो फैजोब्बाय म्यानमारनिफ्राय भुटाननिफ्राय बांलादेशनिफ्राय बिसोरबो बुंदों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ जोङो फोथायो नोंथांमोना जेराव सय होनो थिनो जों बायनो होगोन होदों बिथांमोनाबो हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय दिनैनि गोदान भिडिअ बेनो रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै रन्जन दैमारि सारखौ गुवाहाटी हाइकर्टआ फिन माने थैजासिम जेलाव थानांगौ होननानै गोबाङानो माने मोनथिखाबाय नङा होमबा जि राय होबाय बे राय होनायनि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैयो नाय जोंनि गेजेराव जिबायदि थासारि जागासिनो दङ बेखौ आं सोरखौबा मुं थांखिनानै सोरखौबा गाज्रि मुं सुनानै आं नोंथांमोननि सायाव बुंनो साना बिटिसि एकर्डआव जिबायदि माने गोजोन गोरोबथा जानायनि उनावबो उदाङै थानो हाजोबदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिटिआर सुक्तियावबो उदाङै थानो हाजोबनांगौमोन दिनैनि दिनाव जेब्लासिम बडलेण्ड मोना बडलेण्ड जाया अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननायनि सोलाय जेब्लासिम रन्जन दैमारि सार एबा बिसोरजों जायफोर जेलाव दङ थैजासिम जेल जानांदों बैसोरखौ उदां खालामागौमानि जों जेबो सुक्ति खालामा अब्लाबो रायजो राजाफ्रा मानिगौमोन दिनैनि दिनाव बडलेण्ड जेब्लासिम मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन होननानै दिनैनि दिनाव मा जाखो सीएम जाबाय नाय सीएम जानायनिबो जा कुनु माने मेगन सानायनि खोथा नङा नाथाय सीएम जानायनि उनावबो जुदि बेफोरबायदि सुक्तिगारि एबा सागानगिरि गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो जुदि बेफोरबायदि जेलाव थानांगौब्ला जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां दिनैनि दिनाव गोबाङानो बुंदों बिटिसि एकर्डआव गोबां उदां जानानै बिटिसिखौ सालायनो हादों जेलाव थानाङाखै केसफोरा उइथड्र जाजोबदों होननानै जों खोनानो मोन्दों नंगौ गेदेर गोलावफोरनिफ्राय नाथाय दिनैनि दिनाव बिटिआर सुक्तियावबो बेफोरबायदि जानानै उदां जानानै बिटिआर सुक्तिजों गासै केसफ्रा बेयो उदां जानानै सारमोना बिटिआरखौ सालायनो मोननांगौमोन एबा बिटिआरनि जि माने जौगाथायनि खामानिफोर बेखौ जयै इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय आवगायलायनांगौमोन नाथाय दिनैनि दिनाव बिटिसि सुक्ति जि सुक्ति जाबाय बेयाव जुदि एसेबां उदां जादोंमोनब्ला एसेबां मोजांब्ला बे बिटिआराबो मोजां जानांगौमोन मोनसे खोथाखौ गोसोआव ला जेसेबांनो राजखान्थिनि नोजोरजों नायगोन जेसेबांनो गावनि राजखान्थिनि थाखाय एबा गावनि हान्जानि गावनि पार्टिनि गावनि लाबालाबनि थाखायल' सानगोन अब्लासिम बर' हारिया खौसे जानाय नङा दिनैनि दिनाव खायफा ओरैबायदि मानसिफोर दङ माने बैसोरो राजखान्थिखौ लानानै एना एनि जागासिनो दङ दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिसो एबा बिएलटि एनडिएफबिफोरखौनो सोरबा दाय होनो नागिरदों जे एनडिएफबिफोरा मानो बेफोरबायदि सुक्तिखारि जानांगौ माने रन्जन सारा मानो सायनो नांगौ एसेबां गिदिर मानसि जानानै जालायबावो आरो बिएलटिफोरखौबो खायफा बायदि मुं सुगासिनो दङ नाय खायफाया सानदों आरो आंखौबो सानदों खायफा नाय इउपिपिएल होननानै इउपिपिएल गासैखौबो सोंखारिनाय जायाखै बेनि दैदेनगिरि दिनैनि दिनाव एबसुखौ सोरखौबा बुंदों सोरबा दैदेनगिरिखौसो बुंदों नाथाय गासै अल बड' स्टुडेन्टखौनो बखिनाय जायाखै एबा बुङाखै खायफा बुंदोंब्ला गुबुन बाथ्रा नाथाय आं बेखौ बुंनो साना एबसुआनो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा खायफा दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि माने गावनि लाबालाबनि थाखाय खामानि मावनो नागिरो ओंखायसो बैसोर बायदिखौ आं बुंदों जाहाथे बेफोरबायदि जानो नाङा आरो मोनसे सन्देह आंहा रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गयोब्ला चिफ जागोन एबा सीएम जागोन बेखौ प्रमद सारा गिनाय एबा साननाय दङ नामा बे आंनि सन्देहसो नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि साननायनि थाखायनो दिनैनि दिनसिमबो माने रन्जन सारा जेलनिफ्राय गवाखै